Hello. दिनैनि बे 65थि बर' थुनलाइ आफादनि सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय बे बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे गेवलां मेलखौ दैदेननाय मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां डक्टर शरद चन्द्र आदा नोंथां आरोबाव दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हानाय आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथां जयन्त मल्ल बरुवा आरोबाव बुंथिगिरि हिसाबै नुजाफैनो हानाय सिगांनि बर' थुनलाइ आफादनिनो सेक्रेटारि बिथां कमलाकान्त मोसाहारि आरोबाव दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि जोबथा बे गेवलां मेलाव आलासि महरै नुजाफैबावनो हानाय आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथां उल्खाव गोरा ब्रह्म बिथां आरोबाव नुजाफैबावनो हानाय एमपि लकसभानि एमपि बिथां जयन्त बसुमतारी आरोबाव नुजाफैबावनो हानाय राज्यसभानि एमपि बिथां रन्जना नार्जारी आरोबाव दिनैनि बे मेहेरगोनां गेवलां मेलाव बाहागो लाफैनो हाबावदों दिल्ली इउनिभार्सिटिनि Professor Ramesh Bhardwaj, Honorable आरोबाव आलासि महरै नुजाफैबावनो हादों प्रफेसर रमेश भारद्वाज गान्धी हिन्दुस्तान साहित्य सभानि आफादगिरि आरोबाव नुजाफैबावनो हादों जेएनइउनि प्रफेसर मीनाक्षी बायदेव आरोबाव डक्टर मीनाक्षी बायदेव आरोबाव गोबां बे बिटिसि ओनसोलनिनो मानगोनां एमएलएफोर नुजाफैबावदों आरो बड'लेण्ड वेलफेयार काउन्सिलनिनो गोबां एमसिएलए आरो इआव बिथांमोन नुजाफैबावदों आरो गुबुन गुबुन साहित्यनि बेवहाय आलासि महरै नुजाफैबावदों बिथांमोनखौबो आङो बरायबाय लोगोसे बिजनि जिल्लानि बा बिजनि ओनसोलनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय एबा गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय गासै बर' थुनलाइखौ मोजां मोननानै दिनैनि बे गेवलां मेलाव नुजाफैनो हानाय गासै मानगोनां गोनां रायजो राजा नोंथांमोनखौ फैगौ दमासिखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय थारैनो बे सानथामनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादा जिखिनि आयदाफोर लानानै दिनैसिम सावरायबोबाय थादों थारैनो बाख्नायथाव आरो आं जिखिनि खोनादों बा बुजिनो मोनदों बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि एजेन्डा एबा जेरैबायदि सावरायगोन बे थांखि बादियै सोरखिलांनो हागोन होननानै आंहा आसा खालामनाय दं आरो मिजिंथिनाय दं मानो होनोब्ला बर' थुनलाइ आफाद जेनेबा रावबो मिथियै गैला दिनै आसामाव आरो बे बर' थुनलाइया जोंनि बर' हारिनि मोनसे माहारि आफाद बयबो मिथिगौ बर' थुनलाइखौ जोङो बर'फोरा बयबो संगठनफ्रानो गार्जेन आफाद हिसाबै बयबो मान होयो आरो सन्मान होनानै खामानि मावदों दिनै नोंथांमोना मिथिगौ बेवहाय
राजनितिया हयथ' बेलेग बेलेग जानो हागौ बयबो बर' साहित्य सभाखौ बर' थुनलाइ आफादखौ सनमान होनानै दिनै बेवहाय फैदों आरो जों बयबो मानियो आरो मानिलांबाय थागोन होननानै आंहा मिजिं दङ दिनै बेवहाय नुदों बिसोरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनिनो बर' समाजनि मोनसे सात्र संगठन बिथांमोनहाबो सनमान होनानै दिनै बर' थुनलाइ आफादनि बे मिथिङाव नुजाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि नुजाफैदों नोंथांमोना नुबाय खोनाबाय बर'नि जेसेबां अर्गानाइजेसनफोर दङ हारिमु आफादानो जा इमप्लयि फेडारेसनानो जा बा धर्म आफादानो जा बे बर' थुनलाइ आफादखौ बयबो सनमान होनानै बे सानफ्रोमबो हाबाफारियाव जिखिनि आयदा लानानै सावरायदों बेवहाय बयबो समानैनो मोजाङैनो बाहागो लादों आरो सावरायदों होननानै आं मिथिदों आरो खोनादों आरो बेयो नंगौ बर'आवबो धर्मआ आलादा आलादा जानो हागौ खिन्थु जोङो बर' साहित्यखौ बर' थुनलाइ आफादखौ बयबो समानै सनमान होयो संगठनफ्रा आलादा आलादा जानो हागौ खिन्थु बर' थुनलाइ होनोबा जों बयबो समानै सनमान होयो राजनितिया आलादा आलादा जालायनो हागौ खिन्थु जों बयबो बर' थुनलाइ होनोबा जोंनिनो गार्जेन आफाद होननानै जों बयबो सनमान होयो आरो जों बेवहाय बयबो फैयो आरो नुजाथियो आरो जोङो जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ आरो हारिमुखौ बोरै जुदा जाथिफोर बादि असमिया थुनलाइ आफाद असमिया साहित्य सभा बादि बेंगलि साहित्य सभाफोर बादि बोरै दैखांलांनो हागोन बा जौगाहोनो हागोन बा प्रसार खालामनो हागोन मिथिसार होनो हागोन बिनि थाखाय साफ्रोमबो बर' अर्गानाइजेसन बा साफ्रोमबो जेखि पलिटिकेल पार्टियाव थाया मानो बयहाबो नाजानाय दं आरो आसा दं आरो बर' थुनलाइ आफादा गोजौआव जौगालांथों बर' थुनलाइ रावा मिथिसार जाथों बुहुमाव बयजोंबो सिनायजाथों बेखौ बयबो लुबैयो आरो जों बेहाय खौसे जायनि थाखाय दिनै जों बेवहाय राजनितिया जेखियानो जाया सोरबा बेहाय थादों सोरबा बेयाव थादों सोरबा साहित्य संगठनाव थानानै खामानि मावदों सोरबा हारिमु आफादाव थानानै खामानि मावदों सोरबा इमप्लयि फेडारेसनाव थानानै खामानि मावदों सोरबा धर्मआव थानानै खामानि मावदों जेखियाव थाया मानो जोंनि साननाया जोंनि बर' थुनलाइया गोसोआव जौगालांनांगौ बे खौसेथि मन्त्रखौ लानानै जोङो दिनैहाय ज' जानो हादों आं बुजियो आरो जोङो बयबो ज'यैनो जाय जेखि जेरावखि थाया मानो जोङो बर' थुनलाइनि थाखाय जों ज'यैनो खौसेयैनो खामानि मावलायगोन आरो खामानि मावलांनो हागोन होननानै आंहा आसा दङ आरो मिजिं थिनाय दङ दा बेखिनियानो आरो जोङो राव गैयाबा रावबो सिनाय जाया बेखौ बयबो मिथिगौ हारिमु गैयाबा रावबो सिनाय जाया जोंहा बर'हा गावनि राव दङ गावनि हारिमु दङ बेखौ फोथांनानै लाखिनो थाखायथ' जाहाथे जोंबो असमिया कालचार बादि जोंबो बेंगलि कालचारफोर बादि जोंबो पान्जाबि कालचारफोर बादि हारिमुफोर बादि जौगालांनो हायो बेफोरखौ लाखिनो थाखायनो बेफोरखौ फोजौलांनांगौनि थाखायनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे मन्थ्रखौ लानानैनो आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै जों मिथिगौ जोंबो बर'आ गुबुन जाथिफोर बादि जौगालांनो हायोबा जिहेतु जोंहा राव दंखायो जिहेतु जोंहा हारिमु दंखायो गासिबो दंखायो बेखौ फोथांनानै लाखिनाया जोंनि दायथ' आरो बेखौ जों फोथांनांगोन आरो बेखौ जोङो जौगाहोलांनांगोन जोंहाबो गावनि गाव राव हारिमु दंखायो जोङो मानो मालायखौ लानो बेफोरनि गोबां थांखि लानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै आंबो बुजिगौ बेनिफ्राय जों बर' हिसाबै थांनानै थानो लुबैयो आरो जों जुदि बर' हिसाबै थांनानै थानांगौबा जोंनि राव हारिमु गासिबो कालचार
बेखौ फोथांनानै लाखिथारनांगोन अब्लासो जोङो सिनायजागोन अब्लासो जोङो जौगानो हागोन जों बेखौनो आं बेखौनो बुजियो जायखिजाया जोङो बयबो बुजिलायगौ जोङो जेखि राजनितिक थालाया मानो जों जेखि संगठनाव थालाया मानो जोंनि थांखिया मोनसेयानो जे बर' हारिया जौगाखांनांगौ फारफ्रोमनिफ्रायबो सोलोंथाइखौनो होन इडुकेसनानो होन बा जायखिजाया राव हारिमु गासिबो जौगाखांनांगौ आरो बेनि थाखाय जोङो खौसे खामानि मावलायनांगोन जोङो राजनितिखौ लानानै जुदा जुदा जालायदोंबाबो जाथिनि खेथ्रआव जोङो खौसे जानांगौ आरो खौसे जागोन होननानै आंहा आसा दं आरो फैगौ समफ्रावबो दिनै जोङो बे बर' थुनलाइ आफादनि जिथु बे जथुम्मा बेवहायदि जोङो ज' जालायनो हादों बे सिमां बेखौ आङो फैगौ समफ्रावबो जेब्लायबो थाबाय थागोन होननानै आसा खालामो आरो जोङो नुजालायनो हानांगोन आरो जाथिखौ जौगाखांहोनो थाखाय जाय फाराफारि जेखि लामायानो जाया मानो जों नाजालायनांगोन आरो मावनो हागोन बा मावलांगोन होननानै आंहा आसा दं बेखिनिखौनो बुंबाय